दिदोम ब्रह्म, गामिनि मुङा नंतु खुन्थाइबारि, पिअ फाथाबारि, डिस्ट्रिक्ट चिरां, पिन 783374। दिनैनि बे नैथि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव आंबो बाहागो लादों आरो आंनि खन्थाइनि मुङानो जादों दुखुनि मोदै। दानिया खन्थाइखौ आवरायलांदिनि। दुखुनि मोदै। आय' मा गोसो लाना मोजां मोनामोन नों आंखौ, मा गोसो लाना नंखाय अननाय होफ्लेयामोन नों आंनो। बेनोमोन नामा नोंनि मोजां मोननाया, दिनै आंखौ मानो हारसिं खालामलांखो, मानो बेसेबा गोथौ दुखुनि हाखराव गाब्र'होखो, साननैसोनि थाखायल' मानो गेलेफैयामोन नों आंनि अननायजों। नोंनि खोथा होनाय समाय लानाया आंखौ दिनै आद्रा सिमां नुहोबाय। नों आंखौ नागारलांनायनि जाहोना मामोन, ना आं थारैनो नोंनो अननाय होनो रोङाखैमोन नामा, ना आंनि अननाया सैथो नङामोन नामा। नोंखौ दि आं सैथो गोसोजों मोजां मोनदोंमोन, नाथाय नोंनि थौले गोसोजों मोजां मोननायानो आंखौ थारैनो नागारलांहोनो हामारबाय। नोंखौदि बेसेबां फोथायदोंमोन आं, नोंखौदि गावनि असे बायदि सानोमोन आं, बैफोर फोथायनाया दिनै गासैबो फैमाल महर लाबाय। उन्दुनाय समाव नोंनि गावदां महरा सिफायफैयो आंनि गासै निनखौनो, सोरनिबा रावखौनो नोंखौसो सानफ्लांना नागिरफ्लांलायोलां। सिमां मोगथां अराय समावनो नोंखौ लानानदि आंहा बेसेबां सिमां दंमोन, सानैजों रुजु रुमु सनानि संसार जालांनायनि, नाथाय बैफोर सिमाङा गासैबो फैमालसो थांजोब्बाय। नों बुंनाय लेखा नाजाबायमोनबो आं नोंखौ अराय समनि थाखाय बावगारलांनोसै होनना। नैबे दुखुथिया आंनि जिउ मोनसेया बावगारलांनो हासिनैसो जाबाय। नों आंखौ अराय समनि थाखाय नेवसिनो नागारलांबायब्लाबो दङ नोंखौनो अरायबो नेना, थाइनै मेगनाव दुखुनि दुंब्रुद मोदै लानानै। गोजोन्थों।